मानास सौखियाव पिकनिक जाग्रा सुबुंफोरनि होंगो दोंगो। गोदान बोसोर बरायनायनि मुङाव गोबां सुबुंफोरा मानास सौखि पिकनिक स्पटआव दावबायफैदों। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सीमानि लावखार ओंखाम जाग्रा थावनि मानास सौखियाव आसामनि दाब दाब जिल्लानिफ्राय पिकनिक एबा लावखार ओंखाम जाग्रा सुबुंफोरनि होंगो दोंगोखौ नुनो मोन्दों। गोबां दावबायारिफोरा मानास सौखि पिकनिक स्पटआव पिकनिक जाफैनानै आरो दावबायफैनानै समायना रमायना महरखौ नायनानै गोजोनग्लायफैनायखौ फोरमायदों। जुदि नोंथांमोनहाबो पिकनिक एबा लावखार ओंखाम जानो गोसो आरो लोगोसेनो समायना रमायना मिथिंगायारि नुथायखौ नायनो गोसो दङब्ला सौखि पिकनिक स्पटआव फैनानै पिकनिक जाफैनायजों लोगोसे सौखिनि समायना महरखौ नायनानै गोजोनग्लायफैनो खावलायहरदों मानास सौखि पिकनिक स्पट सामलायगिरिफोरा। गोजोन हामलायनाय बावहरबाय। फैबाय थानाय जि जानुवारि गोदान बोसोर 2025 मायथाइनि बयनिसिमबो आं गाहाम हामलायनायखौ बावदों। बयनिसिमबो जे गोजोन जिउआव गोजोन फैयो। गोदान बोसोरनि 2025 मायथाइनि बे बोसोरा बयनिबो जिउआव मोनसे गोजोननाय बा जौगानाय लाबोनो हायो, बेखौ आं मिजिंथिदों। आसा खालामो बयनिबो जिउआव मोनसे गोजोननाय बा मोनसे जौगानाय जिखिनि खामानि जि सिन्था सरसा खालामदों बे जाफुंसारगोन होननानै आं आसा खालामदों। कमला बेफार खालामदों माबायदि सोलिदों नोंसिनि बिजनेसा? एबार जोंनि कमला बेफार खालामनाया बारा मोजां जायाखै, माने दखानफोरा बहुद जाबायना, ओंखायनो बारा मोजां जायासै आरो एबार। कमलायाव बबेनिफ्राय लाबोदों? कमलाखौ जों ओइ दावथारानिफ्राय लाबोदों, भुटान दावथारानिफ्राय। बेसे दाम खालामदों? ओमफ्राय नै बियो दर्जन 80 थाखा, इयो आरो दर्जन 60 थाखा, इयो 120। बारा मोजां जायाखै बिजनेसा होमबा? मोजां जायाखै। बबेनिफ्राय होफैदों नोंथाङा? जोङो नबस्थिनिफ्राय फैदों। आरो बेफारानो बिराद बुरजा सोनो, थांनाय बोसोराव हामदोंमोन, एबार बिराद बुरजा सोना होदो दखानिफोरखौ। मोजाङानो जायासै, नङाबा थांनाय बोसोराव दा बायदिबा कमलायानो जोबजोब्बायमोन। एबार गैया, बायग्रायानो गैया, खालि दामल' सोनो आरो थांफिनो। আহি কেনে বৰ ভাল লাগিছে, প্ৰথমবাৰ আহিছোঁ ইয়াত আৰু ফুৰি ঘূৰি ভাল লাগিছে, ঝৰ্ণাৰ পানী ভাল লাগিছে আৰু পাহাৰবোৰ দেখিও ভাল লাগিছে। বহুত জেগাত গৈছোঁ কিন্তু এইখিনিও ভাল লাগিছে, বেয়া লগা নাই, বহুত ভাল লাগিছে। হা, স্কুল নহয়, আমি ফেমিলি আহিছোঁ, ফেমিলিৰ লগতে আহিছোঁ, গোটেইবিলাক ওচৰৰ। ধন্যবাদ। সৰু কালিতে একেলগে আমি খোজকাঢ়ি এই বান্ধক আহোঁ, পানীটো খেতি পথাৰ পানী নাই কাৰণে। আজিৰ পৰা অন্ততঃ 40 বছৰ আগতে, কিন্তু এতিয়া বহুদিন অহা নাই। সেই অনুসৰণ কৰি আগৰ তাৰমানে চিহ্নটো চোৱাৰ কাৰণে মই আজি ইয়াত আহিছোঁ, লগতে পৰিয়ালটো আহিছে। চাই ভাল লাগছে। আগতে যেতিয়া আমি খোজকাঢ়ি আহোঁ ইয়ালৈকে, তেতিয়া বহুত পৰিৱৰ্তন, তাতকৈ বহুত পৰিৱৰ্তন হৈছে এতিয়া। সেইখিনি চাই মই অলপ আনন্দ ভোগ কৰিছোঁ। জংঘল আছিল নেকি? তেতিয়া বহুত জংঘল আছিল, মানে সৰু সৰু ৰাস্তা আছিল, খোজকাঢ়ি আহিব লাগে। আমি নিকাশিৰ পৰা খোজকাঢ়ি আহোঁ, চাওকচোন কিমান কষ্ট কৰি আহোঁ খেতি পথাৰত পানী যোগান ধৰাৰ কাৰণে। এতিয়া হয়তো আৰু অহাটো নাই, আৰু বয়সো গ'ল। সেইলৈ আগৰ কেনেকুৱা হ'ল, আজি কেনেকুৱা হ'ল, সেইখিনি অলপ ঘূৰি পাকি চাইছোঁ। কেনেকুৱা লাগছে? নাই, আজি ভাল লাগছে, যেন এখন মেলাহে ইয়াতে মানে হৈ আছে, সেই তেনেকুৱা লাগিছে। কিহেদি আহিছে আপুনি? হেৰি আমাৰ চাৰিচকীয়া গাড়ী আছে, পিকনিক খাব আহিছে আপুনি? পিকনিক খোৱা হিচাপত ধৰক, আৰু মই আগৰ মানে পৰিৱেশটো চোৱা হিচাপতো হওক, এনেকুৱা হিচাপত আহিছোঁ আৰু। जोंनि पिकनिक स्पटआव दावबायारिफोरा फैदों, खिन्थु आगोलनिसाय देग्लाय एसे खम फैदों, खम जादों फैनाया। आगोलाव एसे साबसिनमोन, आगोलावथ' सानफ्रोमबो अभार माबा दङमोन, दा खिन्थु बहुद खम। ओमफ्राय जोङो जानायफोरा जों माबाफोरखौ सेल्फि जन लादों, जिप लाइन, जों आर्सारि बेखिनि सुबिदा होदों। ओमफ्राय जों जानाय लोंनायनि थाखाय जोङो जायगाखौ साखोन सिखोन लाखिदों, आरो जोंबो जुजिबाय दं माबायदि मोजां बानायनो हागोन बेखौ जों जुजिगासिनो, नांथाब नाजाबाय दं जों माबोरै मोजां लामायाव लांनो हायो। बेनिफ्राय जों
बुङो जायगाया मामोन जायगाया जोंना सौकि पिकनिक स्पट बेयाव फैनानै दैनिफ्राय हाजो हाला मोजां समायना नायनानै थान्दा जों जागा जिरायनानै थानो हानाय सुबिदा जोंनाव दङ बेखिनि माबा दङ दैमायाव ना नायनानैबो थानो हायो खिन्थु ना हमनाय माबा हमनाय बेफोरो बादा दं जोंनिफ्राय बेफोरखौ हमनो मोना नायनानै आदार होनानै मुरि होनानै माबा मोनसे दाना होनानै नायनो हायो नाखौ माबायदि नाफोर नायनानै रंजाना थानो हायो ओमफ्राय दखान पाहारनि थाखाय एसे सुबिदा दङ जोंनाव दखानफोराव फैनानै जानाय लोंनाय दङ जानाय सुबिदाफोरा मा जायो साबानि फिथाइ सामथाइबो दङ माबाफोर नेमखान्थि खादों नामा नेमखान्थिया जोंना ओरैबायदि खानाय दं बेयाव बथल सेफायनो मोना बथल सेफायोबा रोजासे जुरिमाना बेनि उनाव दङ बेयाव माबा फुंनि 8टानिफ्राय माबा बेलासिनि 4टायाव ओंखारलांनांगोन 4टा ओरैनो 5टानि सायाव थाङोबा जोङो खिन्थु ओजों बे होना लाबोनाय जागोन आरो बारा गोबाव थानो मोना साउन्ड पलिउसनफोरनि थाखाय फैबाबो खम दामनांगोन साउन्ड पलिउसन दामनायाथ' बाधायानो थेवब्लाबो एसे फिसा दामनानै रंजानायखौ लानो हागोन बेखिनि सुबिदाया दङ